गिबि गिबियावनो खुलुमनाय जासिनाय थाबाय। दिनैनि बे लेहेर प्रडाक्शननिफ्राय ओंखारनो गोनां दाहाल सावथुननि जा प्रिमियार श' बेयाव नुजाथिफैनाय गासैबो रायजो राजा नोंथांमोन आरो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि माखासे महरगिरि लोगो नोंथांमोन आरो बर' फिल्म इन्डास्ट्रिनि बिदिनो डाइरेक्टर, टेकनिशियान्स आरो प्रडिउसार आरो दिनैनि बे जौसाङाव नुजाथिफैनो हानाय जोंनि बर' हारिनि माखासे गेदेमा MLA, MCLA आरो जोंनि डिपुटि चिफ सार आरो गागि महरगिरि लोगो नोंथांमोन। बुंनायनिबो सम नङा आरो बाथ्रा खोनासंनायनिबो सम नङा। गासैबो जानो हागौ दिनै बेवहाय मोसानाय रोजाबनाय जोंनि महरगिरि बिथांमोननि नायनो नेगासिनो दङ आरो दिनै दाहाल सावथुना दिनैनि बे दाहाल सावथुन नायनो गोनां बे समा जानानै फैबाय। अब्लाबो आं फंथामसो बाथ्रा बुंनानै दिनै आंनि बिबुंथिखौ फोजोबगोन। बे जाहैबाय ओरैबायदि, दिनै बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशना जाथिनि बबेबा मोनसे गेग्रेबहांनाय देराखौ थुखांनो दिनै थियारि जादों। दिनै बर' फिल्म इन्डास्ट्रियाव बा ससियेल मिडियायाव बा फिल्म जगताव जिखिनि जानाङै जाथायफोर जायो, जिखिनिखौ जों आसा खालामै घटनाफोर जायो, बिनि थाखाय गिबियावनो बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना जाथिया जाहाथे बदनाम जाया बर' फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय, जाथिया जाहाथे मुगैथाव जाया बर' फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय, बेखौ नोजोर बोनानै दिनै 11-12 बोसोरनिफ्राय दिनै बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना खामानि मावगासिनो दं। आरो दिनैनि बे समाव आं फोसावनो नागिरदों, दिनै गोरों गोरों मानसि लोगोसेनो गण्यमान्य बेक्तिफोरा दिनै बड' फिल्म प्रडाक्शन खालामनो लाबाय। बिथांमोननि जा साननाय हनाय आरो बिथांमोननि जा आखिरबाद, बिथांमोना फिल्म प्रडाक्शन खालामनो लानाय लोगो लोगोनो बर'नि महरगिरिफोरनि बबेबा मोनसे गोसोनि साननाय हनाया जाफुंसारो। जों बेनि थाखाय बिथांमोनखौ बा जिखिनि बिग बाजेटनि फिल्म खालामनो ओंखारबोयो, जों बिथांमोनखौ जोङो बिसानि गाहाय नेहाथारिनि मासिनिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर बावो। दिनैनि समाव गोदोनि बायदि फिल्म इन्डास्ट्रियाव ओंखारनाय बा फिल्म प्रडाक्शन खालामनायाव दिनै जेबो गिनांगौ गैया आरो लाजिनांगौबो गैया। बिनि थाखाय जों बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना दायित्व लानानै खामानि मावगासिनो दं। बर' फिल्मनि थाखायनो, इन्डास्ट्रिनि थाखायनो, सोरबा महरगिरिनि थाखायनो बर' जाथिया जाहाथे लासिं सिं जानो गोनां जाया, मुगै जानो गोनां जाया, बेखौ बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना जेब्लाबो नोजोर बोनानै खामानि मावलांगोन आरो मावबोगासिनो दं। बेनि थाखाय बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना सेक्रिफाइस खालामगोन होननानै दिनै रायजो राजानि सिगाङाव बाथ्रा होनानै दोननाय जादों आरो बे लेखायै खामानि मावबोबाय थानाय जादों। दिनैनि समाव गोदान गोदान महरगिरि ओंखारबोदों, गोदान गोदान प्रडिउसार, डाइरेक्टर, टेकनिशियान ओंखारबोदों। बिथांमोननि बबेबा मिथिनाङै खामानिखौ जों मिथिहोनाय जायो, बुजि मोनै खामानिखौ जों बुजायनानै होयो। माखासे गोदान गोदान प्रडिउसार बिथांमोना फिल्म बानायनो ओंखारबोयो, बिथांमोनजों जों कनसाल्ट खालामनानै जोंनि इन्डास्ट्रिनि सोमोन्दै बुंनाय जायो। बेबायदिनो दिनै बर' फिल्म इन्डास्ट्रिया एसेनि सायाव एसेनिफ्राय एसे दावबोगासिनो दं। आरो जा नैथियाव दिनै जों बाख्नायजानो गोनां, दिनै बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' सारनि जा सरकार सालायनाय, बे सरकार सालायनायनिफ्राय जों जिखिनि बड' फिल्म एवार्ड खुंनो थाखाय जों अनसुंथाइ मोन्दों। थांनाय बोसोर मोननैयाव जों मोननै बड' सिने एवार्ड सेरेमनिखौ जों होनो हादों गाजा गोमजायै। बेनि थाखाय दिनै आं बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि गाहाय नेहाथारिनि मासिनिफ्राय चिफ सार प्रमद बर' सारखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासियो आरो दिनैनि बिथांनि जा मोनसे थांखि दाहाल सावथुन दिन्थिफुंनो लानाय आरो दिहुननो लानाय, बे जाफुंसारगोन होननानै आं आसा थियो। आरो बेनि थाखाय गसाइनि सेराव आर'ज गाबनायखौ बिथांमोननि लेहार प्रडाक्शननि जा साननाय हनाय आरो जाजानो लुगैनाय, बेखौ आं जाफुंगोन होननानै आसा थियो आरो गसाइनि सेराव आर'ज गाबनानै आंनि दिनैनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।